थांसै दा थांसै दे जाद' माइ गायबावनांगौ तनिष्काया मा जाद' तनिष्का मा जादों आबो जानोसै ब्लडनोसै नै नारजिजों अमा ओमफ्राय नैबे दाउला खासि दाउदै भाजा दंबावोमोन माखासेखौ जाख'नो हाला मैया मोनायाव जायासै इसे जाबाय आरो बारा जायासै थांसै ट्रेनजों सुग्राया थांगोन जोंनाव थाङा हा साननै जाफैबाय जोङो ओमफ्राय दिनै थांनोसै माइ एसे गायखांबाय गायनांगौ दंबावो गायथ'ला जोङो थांसै ना तनिष्का हमदो दे आनैखौ हमदो आबैखौबो हमदो Anskora? Anikuba om deh. Udah gumiath dubliaवसो थाबायदां गारियाबो नै फैखाबाय पिलपिलि बेटारि गारिजों गाखोनानै थांसै दायो हरसिंगासिम माबा 7:30 नामा गुमै ट्रेना 7:30नि ट्रेनजों तनिष्का अबाव थांगोन पिपिप दाम नै थांसै हा Iya. Oile baba oile. Driver sini hurgasini. Oile baba oile mama. Oile baba. Taniska. Rubub tam नै थांगोन ना? ना? ए गाखोद' सिरि मोनलायसिगोन नोंस्रा सुप्रियासो थांगौमोन नामा सुप्रिया हा दासो एवगासिनो दंबावो खावसे दंबावो नै बिजोंनो हाबबाय नामा ट्रेक्टरा बिजोंनो हाबबाय दा गायबावनांगौ दंबावो नै ओइथिं खावसे गायखांबाय नैबेखौबो गायबाय जोङो फुखानाय एसे दंबावो हालेवगासिनो दैयानो नै हान्थुसे जाबावो दाबो दैयानो बरथि गोजामोन आलिखौनो नुवामोन बेखौ ओंखारथ' तनिष्का ओंखारथ' हरसिंगा मोनफैबाय थ' तनिष्का फुदुबदबसो बामजायोलै बियो न'आव थांसै जों दा ट्रेनजों फुङाव थांबासो थान्दा जायो नालाय गगा मोनजोब्बाय तनिष्कायाबो नै सिरियाव गाखोदों आथिं रुबायाखै हाब्रुआव थाबायनाया थुद' अयथासार गरम जालायबाय दाखालि साननैसो बिराद अखा हादोंमोन हरसिंगा स्टेशननि हरसिंगा दे थाबाय र' जे थाबाया फैबाय हनै ट्रेन फैबाय ने एरसे
Ela gusungso. Channel gakobai ne Dhanishka. Ma donor ni mansi logo mono nei train aw. Paralyze. Esa थांनाया. Kido. Th. Dhanishka फरायाखै लेखाखौ? हा? लिरदो। 1 2 3 होनलाय Dhanishka. 1 2 3 đứng 1 2 3 4 để phép दे 5 6 7 ở đây 8 जिबिकाया नै मेथाइ जाबाय थादों ओमफ्राय हारसिं 9 10 हाथायलाय जाजोब्बाय बियो हारसिं जाजोबदों इयो